लागाव गाइस लोगोफोर नै बेदर होबायानो नै होखाव सनारा फंबाय बरिया ना लागाव गाइस डेन्जार अखा हाबायलै दानाबा गैला बेदरानो मोनस्लाबलायासै हांनाया मारो मानलायबावाखैसो लोंग्राखौ अखाया हानानै दै देरदोंबाथ' गैला लायनो हागोन हालालै लागाव लागाव मानसि 7 जन 8 जन लागाव ओइ ओइ सिगाव थां सिगाव जेने थेने हाबायलै गंसे हेलो एवरीवन नोंथांमोनखौ मिस्टार बड' डिस्लाव बयखौ बराय हरबाय बिश्वकर्मानि नामाव नै दा जोङो सोरगोफुरियाव बेरायहैनो नागिरदों गाइस लोगोफोर बाइकफोरखौबो फुजा बावखांजोब्बाय ओमफ्राय नै ओरै मन्दाबा नै बिश्वकर्मा फुजाया नै बेयाव फुजा होखांबाय आरो बाइकफोरखौ माला गानहोजोब्बाय ओमफ्राय दा जोङो पार्टि जानो अमा बेदर नै सेरथाम लाबाय ओमफ्राय ओरैजाय दाउ बयलार मानै लाबाय 7 केजि जागोन दाउ बयलारना ओमफ्राय खोमाबो दंदेरबावो बेयाव आरो मेलेम दं डाइरेक्ट सोरगोफुरियाव नुहैसिगोन भिडिअखौ गाइस लोगोफोर सोरगोफुरियाव लेट्स गो बिदिब्ला फाइनालि गाइस लोगोफोर जों सोरगोफुरियाव सफैबाय नै गासिबो नै जोंना लोगोफ्रा नै दा बेदर हांनाय सावनाय बयलार सावनाय लाहार फाहार खालामनोसै आरो गाइस लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो हाजासे शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो दा जों हांनोसै जानोसै आरो लोंग्राया बैयावनो सोरगोफुरियाव मोनखायो एखेबारे अरुणाचल एरियायाव मोनखायो आरो दा जों लायनो थांगोन आरो माखासे अमा बेदरखौ हांग्रोबाय थासिगोन माखासे जोंनानै अर जरायहांदों दे जरायनानै हांदो अमा बेदराथ' गोदानानै लाबोखानायखा सिनखिजोद नारें दंलायबावो नै आंगायल'बा मोनबाथाय नारें सेबबाय जाबाय आरो दायाव बयलार मानैखौ दैमायाव गां फुनो थांगासिनो दं आं दा बेखौ देखायनि र' गाइस लोगोफोर थ' मानजिखानि नैबेखौबो मानजिनांगौ एसे साफा खालामनि र' गाइस लोगोफोर नै बयलारखौ सावबाय गां फुनानै गिदिर गिदिर गोदालाबायनानै लांसिगोन आरो हांसिगोन दा अमा बेदरखौ हांहैग्रोनोसै आं नैबेखौ सुना लांसै आरो अमा बेदर हांग्रोनो गाइस लोगोफोर अमा बेदरजों लोंग्रोखांनानै ओमफ्राय बेखौ हांनानै दोनबाय थानोसै आरो दा थांग्रोनोसै आं बिसोर सावना लाबोसिगोन आरो गाइस लोगोफोर बेलेग दिनाव बिराद मानसिफोर फैयोमोन दिनै बारा मानसि फैयाखै माथो नै अखायाबो बिराद खोरोमबाय खेला ओरै खर'आव ओमफ्राय ओरैजा नै स्रां स्रांसो लांदांथार ना दा अखा हाबाथाय दै देरबा थांनो हागोन हालालै गाइस लोगोफोर आरो दिनै मानो फैयाखैथाय मानसिफ्रा ना बिश्वकर्माखायसो गारि सालायालासिनो दोनबाय नामाथाय बिश्वकर्माबाथाय सोरबा गारि सालायाना गाइस लोगोफोर 15 आगस्ट बेलेग दिन जानुवारि बैसागुफ्राव बिराद मानसिफोर बेरायफैयोमोन दिनै बिश्वकर्मा फुजायाव माने रावबो बेरायफैयाखै बिदिनो साफा सानै फैदों आरो बारा एसेबां बुरजा फैयाखै बिदिनो सिगांथ' एरायखौलायलायनो हायामोन लामाफ्रा दा बिराद मानसिफोर खम फैदों ओमफ्राय जोंनि खाथियाव पार्टि मोनसे 3 ना 4 जादों आरो ओमफ्राय जोंनाथ' मानसिफ्रा 10 जन गाहामखा बिराद बुरजा दा बेदरखौ हांहैग्रोनोसै गाइस लोगोफोर लामायाव बबेथिंलै अखाया सोमावजोब्बाय खेला ओरै हाजोखै लागाव गाइस लोगोफोर नै बेदर होबायानो नै होखाव सनारा फंबाय बरिया ना ज्लाव ज्लाम मेजेम लाइ मोदोमलाय साख्ला साख्लानो जानांगौ साला होखाव नारें सारें लाबोखादों दे बनफ्राबो मेरलाखा जों औवा खावसे लाबोखादों आरो गाइस लोगोफोर ओमफ्राय बना नै दाखोरफोर एखेबारे बन दानस'लाबायनाय गालांलाबायनाय दंखाथारो खिन्थु बिराद सोमाबबाय दै अखा हासिगोन नामाथाय होखाव ज्लाव ज्लावनो बेदरा लागाव होजोबखा दा हांनो हागोन माखासेखौ होजोब जायगा थानाय मानि होजोब ओरै खना खनला बुंजोब हो बेदरखौ हांजोब लागाव गाइस लोगोफोर दा नैबेयाव बानलुखौ गंगार दुन्दियाखौ सामब्राम पियाजखौ गासिखौबो साफा खालामजोबना लाखिनो आरो जोङो नैबे दैयाव होफा लागाव गाइस डेन्जार अखा हाबायलै दानाबा गैला बेदरानो मोनस्लाबलायासै हांनाया मारो मानलायबावाखैसो लोंग्राखौ अखाया हानानै दै देरदोंबाथ' गैला लायनो हागोन हालालै सेसलै बयलारखौ हांबावाखै नै अर जरायहांदोंमोन बयलार हांदों ओमफ्राय ओरैजा बेदरा मोनस्लाबबावासै मबाइलाबो सिजोबबाय सेस वाटार प्रुफबो गैखाया आं ओरैनो अखा बारा सेरेखाय भिडिअ खालामदोंमोन गैलालै दा अखा हागाखांबासो खालामसै आं गाइस लोगोफोर भिडिअखौ गैला गाइस लोगोफोर अखायानो हानानै एकदम मानसिफ्रानो सिजाजोब्बाय मबाइला जेन थेन बासायबाय रुमाल खोबथेनानै नैबे बस्था सिङाव लानानै
जेने थेने बासायबाय अमा बेदरा मोनस्लाबासै ओइ अखाया गारबाय गारखासिगोन ओइलै महरिया नालाय ओइलै ब्लार जाजोब्बाय केमेरायानो केमेरा ब्लार जाजोब्बाय गाइस लोगोफोर नै खुवा होथेजोब्बाय आंना दाउ बयलारखौ इनि आखायाव लानानै कमफिलायनाय लालागासिनो दं इनि दाउ बयलारखौ गैला सेस ओइ स्रां जाबाय गाइस खिन्थु लोगोफोर खुवा खुलायदों नामालै गाइस लोगोफोर बिश्वकर्मानि नामाव पार्टि जानो फैनाय जोंना अखासो सिजाजोब्बाय बेदरबो मोनासै लोंग्राखौबो लायनो मोनासै मा खालामो दा अरफ्राबो जोङोना जोंला बनाबो नै सिजोब्बाय सेस नै आखायाव बयलार मासे लानानै कमफिजोब्बाय बयलारखौथ' साफाल'सो खालामखांदोंमोन अमा बेदरा मोनां जानायावनो अखायानो द्राम द्राम फैबाय अखायालाय हागाबाय नै गाइस लोगोफोर अखाया हागाबाय दसे थाबावनांगौ र' नै ओरैजा स्रां जालांबाय बाइकआ रुलै गोजांदों बेसे गोजांखो आंबा बिराद गोजांबाय खिन्थु आयै मा जाबावगोन बनाबो नै हांगारानो गैला जिंजोबलांबाय गोजांबाय लोंग्रा लायग्रोसो लोंग्रा गाइस लोगोफोर बोथोरालाय बिराद साफा जाबाय नै स्रां स्रांनो दसे जुब आधा घन्टासो अखा हाना होबाय आरोलै बाला बिराद खस्थ' खालामबाय जोंखौ दिनै बिश्वकर्मानि नामाव हाबायदां बिश्वकर्मा फुजानि नामाव बोथोरालाय बिराद साफा जाबाय अरा जोंफिनबाय नामा अरा जोंफिनबाय गाइस लोगोफोर अरा जोंहां जादों टेनसन गैला जोंना दिनै पार्टि जानायखौ साक्सेसफुल खालामथारगोन आरो जों डिजेल बख' डिजेल सरि पेट्रल बख' दैया देरदों ओमफ्राय बारनो हागोन नाला दा नायगोन र' रानफिनगोनब्रा बियो दसेल'सो बोहैगारगोन ना गाइस लोगोफोर दैया नोगोर गिदिर देरबोबाय नै लोंग्राखौ जों लायनो हायासै दा जों गामियाव लोंहैसिगोन जालालै माल लायनो हाला एस गस्ला गथ'साफ्रा अबाव दै देरनायफ्राव फैलाबायदोंलै बिसोरो हौवा मानसिफोर बेलेग ओइ नै माल लायनो थांनाया हारसिंनो बारबोनो हायासै खोमा दंफाङानो जादों लोरजायखायना नै ओरै आफांजों थां आफांजों बिराद देरबोगासिनो दं नोगोर रौ ओइ लामाया गागोलै थाब थुदो नै लामाफ्रा जाला दैया देन्जार देरखाबाय खेला आयौ रौ आसुरित आरो ना गाइस लोगोफोर दैया नोगोर देरबाय दिनै जों जाफैनांगौ टारगेटआवसो देरबाय आरोलै बिश्वकर्मा नामाव जाफैबाय मा जाखोसै दा गामियाव थांनानै जानोसै गाइस लोगोफोर गारिखौनो बार होनो हाला नै दैया देरबोजोब्बाय नै इखिजाबो आफाङावबो सेसलै जेने थेने हागोन हाया हागोन ना ओइ थौलैसो हायो थिखोनानै जेने थेने बार होनोसै गाइस लोगोफोर बा बोथोराबा साफा जालायबाय साला दसेल' अखानाया नोगोर फेदेरबायना दैखौ लागाव मानसि 7 जन 8 जन लागाव सिगाव जेने थेने हाबायलै गंसे हाबाय गाइस लोगोफोर जोङो खस्थ' मस्थ' बाइकखौ 7 8 जन गाहाम हमनानै बार होजोब्बाय आरो गासिखौबो बेलेग मानसिफोरनिखौबो बार होबाय मिलायलायनानै दा नै थांबाय थानोसै आरो दैमा मोनसे फिसा दंबावो नै बे दै गिदिरखौथ' बारनो हाखायानोसै बिराद फाग्ला दाहारखा ओमफ्राय बे दै फिसा दालाय फैनायखौनो बाइकखौ थिखो डाउनलाबायनानै बार होजोबना फैबाय आरो जों खस्थ' मस्थ' मिलायलायनानै गासिबो बेलेग टिमनिबो दङ ओमफ्राय जोंनानो 10 जन गाहामखा बिदिनो हमथि जेने थेने बार होजोब्बाय बाइक 7थासोखौ बारनो हायोलै बेखौ फिसासो दैया टेनसन गैला एबार बारखांजोब्बाय दैखौ सिनारिफोरासो मोजांथारमोनलै दैमानि थाखायनो जाया एबार बारखांजोब्बाय दा टेनसन गैला दा गाइस लोगोफोर जों आफांथाराव फैबाय नै दैखौ बारबोजोबनानै ओमफ्राय नै दा नै दै जिङाव दंफैलायो आरो ओमफ्राय दैया ओरैजा एसे दाहारा खम आरो ओमफ्राय नै दा माल लायफिनो बै खैजाबो मोनो आरो कामिंबारि जायगा दं बे कामिंबारि खाथि जाफैबाय आरो बे कामिंबारि जायगायाव लोंग्राखौ लाना फैसिगोन ओमफ्राय जों दा बनफोर नागिरहैफिननोसै ओमफ्राय बेदराथ' मोनखायाखै नालाय आधा खावरा मोनना दं बेखौ थांफिननांगौ सावफिननांगौ आरो ओमफ्राय नै माल लायनो बारलांगासिनो दङ बेलेग मानसिबो जोंनि मानसिबो थांदो दा गाइस लोगोफोर नै जों बन नागिरनो फैनाया माथो बनानो गैयालै नैबे औवा बन बे जागोन थाथ'थों र' ओरै नायगोरनि फै दा लांफागोन बेखौ ओरै दंफां सा ओरै लामा जिं नागिरहैनो र' गाइस लोगोफोर नैबेयाव लामा दं नै गाइस लोगोफोर ओइ नै लामाया बे लामाजोंनो फैनानै जों बोरै हाबफिनदों आरो
ओमफ्राय ओरैजा दावखोलांथारनांगौ आरो सोरगोफुरिया बैनो आरो बै खर'नानो ओमफ्राय बे बारलांबाथाय अरुणाचल मोनबाय आरो बे अरुणाचलावनो थांदोंमोन जोङो गैया जायासै दाबो नै ओरैजा दै बारलांफिनदों अरुणाचलाव मालायनो मा जायो खबरा नै बन नागिरनाया जों लामासो मोनफैबाय बर' गामि गोजा आरो गाइस लोगोफोर बियो सोरगोफुरि जायगा खाथि जाबाय ओमफ्राय बैयाव हाजो गेजेराव हाबनाया बे सोरगोफुरि गामिखा आरो ओमफ्राय जायगाखौनो सोरगोफुरि होनखायो आरो बायलाबायनांसिनोसो सोरनावबा बिनानै बेफोरखौबा हरगोन ना हरा बेफोर बनखौबा गाइस लोगोफोर नै बनखौ नागिरलाबायना लाबोबाय मालायनि बारिफ्राव सोंनानै लाबोबाय आरो अरा जोंबायना थान्दा जासिगोन एबार हांफिनसै आरो बेदरखौ होनालै जाय फारामारि बिगुर सालायनाय मिनिबाय जों नोंसोरखौ एबार गारबाय आंनाथ' मिनिनानै बेयाव दाउखौ खांनाय जाबायमोन खेला खामद्रायबाय बाबा होना होलो लोगोफोर बिश्वकर्मानि नामाव दांखाव गाइस लोगोफोर फेबाय नामा नोंथांमोना बिराद बार खोलो खोलो मोनाबिलिनि नै मोनाहांबाय आरो मोनाबायानो हमना लादो नै टर्च सुलाय लायनांबाय आङो केमेरायाव जोंहा मुरि बिथाङा माबायदि मोनखो फैनानै बिराद मोजां मोनदों बिराद मोजां बयलार थांगासिनो दं बेयाव मानै लोंग्राफ्रा नै आरेस नायनो ना बियार नायनो गाइस लोगोफोर खावगासिनो लोंगासिनो दं आं दा जानोसै बयलारखौ गाइस लोगोफोर नै बेदरा नै बोख्लानाल' जानांगौ एसे एसे बोख्लादो संख्रि फुनदो सामब्राम लादो जादो ओइ अखा लाङाब्रा स्टाइलब्रा बेना केमेरानि स्टाइलब्रा बेना गैयाबा ओरैनो जायो बिसो फंबाया जोंहा जागासिनो दं आं मोनसे ओमफ्राय नों बोरै थाबोखो मैया थाबाखै मैया नङा दाख्लै खनसेनो बे बेलेगफ्रा आं मैया लागाव सानैजों सेलायलायगोन ना मागोलै जासुला निसिमे राग माय गड निसिमे राग ना साबायसै बारा मोजां सा नुला खिन्थु होनबा सिनायबानो जागोन दा जाबायलै दे गाइस लोगोफोर नै माखासे बेदर हां लागासिनो दं दाउ मासेखौ जादों नोङो जा खादा लागाव लोंना हो खापसे लोंना होदोब्रा बार खोलो खोलो जि मोजांखाना सावखाया नै दाउ खर' सावदों दाउ फेन्दा मोनसे सावदों माखासे ओरै फेबाय आरो साब्रै साबासोआ आंबो बेयाव जइन दं आं बिराद खावनोसै जानांगौलै मालाया जादा जा मिथिला आं नै बोख्ला जाबाय संख्रि फुनबाय नै बोख्लानानै होखावबाय जानो सोरनिमोन बियो सामब्राम जानोसै सामब्राम बानलु जोबना दोनफैनांगौ जोब्बाय होनबानो गाइस लोगोफोर जों जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय सानैसो दं आरो सानै साथामसो दं आरो लोंगासिनो दङ बिसिना गैला जोब्बाय जोबथारसिन आरो बिसिनाबो ओमफ्राय जों नै अर सायदों दा बार सोरो गोजांलायबाय गोजांबाय दा जालायलायब्रा जा लागाव थिगसे लोंना हो आयौ अरा अखाफोरा बै हाबथारसिगोन सानथामल' जादों ना अखा फुनाया नुहुरगोन नुहुरनाय गाइस लाइट बायदि नुहुरनाया ना बे अखाफोरसो जायो गाइस लोगोफोर गोबाथार आरो मैयासो ओंखारदों खोमा अखाफोरा जिखुनु जाया दिनैनि ब्लग भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटिउबखौ साबस्क्राइब खालामनो शेयार खालामनो लाइक होदो आरो दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो हाजासे शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय